खुलुमबाय आं उदांस्रि मुसाहारि बडलेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 5 अक्ट'बर 2024 नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बडलेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ नेशनेल मिलिटारि पडकास्ट डे महरै फालिनाय जायो। नेशनेल मिलिटारि पडकास्ट डेआ सांग्रां रौनिया सोद्रोमाफोर आरो बारग' रौनियाफोरनि गारांखौ सिनायथि होनायनि मोनसे सान, जाय पडकास्टनि गेजेरजों गावसोरनि सल'फोरखौ फोसावो। बे साना पडकास्ट आरो बिसोरनि खोनासंग्रा मोन्नैनिबो थाखाय सल' खिन्थानायनि फाहामथायारि बेसेनखौबो गनायना लायो। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ नेशनेल रड आइलेन्ड डे, नेशनेल केरिबियान डे आरो वर्ल्ड कार्ड मेकिं डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। दुर्गा फुजा आरो धनतेरासनि बाम्पार अफार होदों सिबि जुवेलार्सआ। नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन। बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों। नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन, जेरै डायमन्ड जुवेलारि, राजकोट जुवेलारि, बम्बे कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसनमेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारिखौ नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन। डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों आरो सनानि गहेनाफोरनि थाखाय जर'खा डिसकाउन्ट बेसेन बानायनाय जादों। लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेसियेल रेट बानायनाय जादों। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा 9954273079 बे जानबुं नाम्बारनि गेजेरजों मिथिनानै लानो हागोन।